दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन बरायफिनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै जाय बिथांमोना 10,000 रांखौ नेगासिनो दंमोन नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों रां सोनायनि नोंथांमोना आगस्ट मान्थनिफ्रायनो महिला उद्यमिता अभियान स्किमनि बिजनेस मावनो फार्स्ट इनस्टलमेन्ट 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन आगस्ट मान्थनिफ्रायनो बे रां सोनायखौ जागायसिगोन फाइनेलि डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि DLMC बेयाव फाइनाल एप्रुभ जानानै गोबां समष्टि वाइज LAC वाइजआव डेटा फैबाय आङो बे डेटाखौ नोंथांमोननो लानानै फैदों नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनानै नायनो फाइनाल नैबे DLMC आव जाय बिथांमोना सिलेक्ट जाबाय नोंथांमोना आगस्ट मान्थनिफ्रायनो नैबे 10,000 रांखौ मोननो हासिगोन लोगोसे जोंनि BTR आव बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ फाइनाल गभर्नमेन्टनिफ्राय लन्च खालामनाय डेटानि हिसाबै बबे मान्थआव नोंथाङा मोननो हागोन बे डेटाखौबो आं नोंथांमोननो नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ बबे मान्थआव मोननो हागोन बेखौबो आं जोंनि BTRनि डेटाखौ नोंथांमोननो खोन्थागोन नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोननो खोथा हरबावगोन रांखौ नोंथाङा मोननो थाखाय नोंथाङा मा खामानिखौ रां मोनैनि सिगांनो नोंथाङा मावनानै लानांगोन जाय बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटियाव सिलेक्ट जानानै नोंथांमोना रां मोनगोन नोंथाङा रां मोननो मा खामानिखौ मावनानै गभर्नमेन्टआ लानो खोथादों बे आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै शेयार बानायगोन दानिया जोङो डेटाखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन mmua.in नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय बेनो अफिसियेल बिनि नैबे पेजआनो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किम नोंथाङा बेयाव 10,000 रां मोननो हागोन बे 10,000 रांजों नोंथाङा बिजनेस मावनानै देखायनांगोन आरो जुदि मोजां नोंथाङा बिजनेस मावनानै देखायनो हायोब्ला इयुनाव नोंथाङा बे स्किमनिफ्राय गोबां रां मोननो थांगासिनो दं फार्स्ट नोंथांनो नैबे 10,000 रांखौ गभर्नमेन्टआ नोंथांनो ओरैनो गिफ्ट हिसाबै नोंथांनो होगोन दानिया जोङो नायगोन डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटियाव बबे डिस्ट्रिक्ट बबे समष्टिनिया बेयाव एप्रुभ जानानै फैदों फाइनाल रां सोनायनि डेटा एप्रुभ जानानै फैदों जोङो बेखौ नायगोन नोंथाङा चेक बानायनो थाखाय नैबे पर्टेलाव फैनानै नैबे 3 डटआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन 3 डटआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय 3 डटआव क्लिक खालामनानै नैबे एनालिटिक्सआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन नैबे एनालिटिक्सआव क्लिक खालामबानो जाबाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे पर्टेलनियाव नैबेयाव लिस्ट पाब्लिश खालामनानै होदों नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नाम दं आरो नैबेयाव फ्रम केन्सेल जानाय हमना ला नैबे बजालि डिस्ट्रिक्टआव बेखिनि नैबे 38,066 बेखिनि फर्मआ रिजेक्ट जादों आरो एप्रुभआ जादों 31,500 बेखिनिया एप्रुभ जादों आरो नैबे ब्लक लेभेल BLSC ब्लक लेभेलाव 31,500 बेखिनिया एप्रुभ जादों आरो फर्मआ रिजेक्ट जादों 3,500 बेखिनिया फर्मआ रिजेक्ट जादों नाथाय नैबे एप्रुभ जानायाबो बेयो फाइनाल नङा नैबेयाव नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनदों आरो आं खोथा हरनि नैबे एप्रुभ बाय DLMC डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि नैबे जाहैबाय डाइरेक्ट बे कमिटिया जुदि नोंथांनि डेटाखौ एप्रुभ बानायबाय अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन नैबे बजालि डिस्ट्रिक्टआव फाइनाल 31,500 बेखिनि मानसिफोरा रांखौ मोननो हागोन नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों DLMCआ बेखौ एप्रुभ खालामनानै होबाय
डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया बेखौ एप्रुभ खालामनानै होबाय। नोंथांमोना नुनो मोन्दों बेबायदि। नोंथाङा बेबायदि डेटाखौ नायनानै लाबानो जाबाय। नैबे जोंनिया बिटिआरनिया बाक्सा दासिमबो बेयाव जेबो डेटा फोसावाखै। नोंथांमोना नैबे बाक्सायाव थुना नायबा नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों बेयो बाक्सा डिस्ट्रिक्टनि नैबे LAC वाइस नोंथांमोना नुनो मोन्दों। नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआव दासिमबो ब्लक लेभेलाव दासिमबो एप्रुभ जाथ'वाखै। नैबेयाव 0 खुथैदों। मोनसेल' नैबे बरमा ब्लकआव नैबेयाव टटेल एप्रुभ जानानै दं 11,404 बेखिनि मानसिया एप्रुभ जानानै दं। आरो रिजेक्टआ जादों 712 बेखिनि मानसिया रिजेक्ट जादों। नाथाय फाइनाल एप्रुभ जाथ'वाखै नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि। नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया फाइनाल एप्रुभ बानायथ'वाखै। मानो होनोब्ला रां सोनाया एसे गोबाव दं जोंनि बिटिआरनिया, बेनि थाखायनो बेबायदि खोथैदों। बे थाबैनो बेयाव आपडेट जागोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों बाक्सानियाबो दासिमबो डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि नैबे DLMCआ दासिमबो एप्रुभ बानायाखै बेखौ। आरो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों बाक्साल' नङा क'क्राझारनियाबो दासिमबो 0 जानानै दं। डेटाया बेबायदि खोथैदों। नैबे अदालगुरियाबो दासिमबो बेयाव जाथ'वाखै। बेयाव गोदान डेटाखौ बेयाव एड खालामफिनगोन। गोबां मानसियानो बेयाव दानजानो हागौ। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों जोंनि बिटिआरनिया दासिमबो एड जाथ'वाखै बेयाव। मानो होनबा गोबां मानसिया दानजानो हागौ। बाखि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे बरपेटायाव नोंथांमोना नुनो मोन्दों दासिम नैबेयाव बरपेटायाव गोबां मानसियानो नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया बेखौ एप्रुभ खालामनानै होबाय। थाबैनो बे समस्तिफोरा रांखौ मोननो थांगासिनो दं। जोंनि बिटिआरनिखौबो आं नोंथांमोननो खोथागोन। नोंथाङा माब्ला मोननो हागोन दानिया जों नायनि। बेबायदि मोनसे नटिसनि जोहै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लन्च खालामनाय जादोंमोन। नैबेयाव मान्थ आरो बेयाव डेट नैबेयाव मान्थ आरो डेट माब्ला नोंथाङा मोननो हागोन समस्ति वाइस डिस्ट्रिक्ट वाइस बेयाव अनलि मान्थखौ होनाय जादों। डेटखौ नैबेयाव रोखायै नुनो मोनाखै। बेनिखायनो आं नोंथांमोननो जोंनि बिटिआरनिखौ खोथाहरबावनि नोंथाङा माबे मान्थआव बे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो हागोन बिटिआरनि आं नोंथांमोननो डेटाखौ खोथाहरनि। नैबे डेटाया LAC वाइस आं नोंथांमोननो खोथाहरनि। बेयाव मान्थखौ नोंथांमोननो आङो बेयाव खोथाहरनि। आं नै दहायनि होनाय अरिजिनेल गभर्नमेन्टआ फोसावनाय बेनिफ्राय लानाय जादों। मानो होनब्ला बे नटिसाव गोबां आखरानो फिसा फिसा बेनिखायनो सिनायनो हाया। बेनिखायनो आं नैबेयाव लिरनानै लादों जोंनि बिटिआरनि समस्तिफोरनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनाय। नैबे टंलानिया डिसेम्बराव मोनगोन। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। टंला समस्तिनिया डिसेम्बराव मोनगोन। बाक्सानिया जानुवारियाव मोनगोन। उदालगुरिनिया जानुवारियाव मोनगोन। चिरांनियाबो जानुवारियाव मोनगोन। आरो सिडली बिहाबाबो जानुवारियाव मोनगोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों बावखुंग्रि LACनिया जानुवारियाव मोनगोन। जानुवारियावसो मोनगोन 2026आवसो मोनहैगोन। नैबे दतमानियाबो जानुवारियावसो मोनगोन। बेनिखायनो जोंनिया डेटाया एड जाथ'वाखै डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटियाव। आरो नेक्स्ट नोंथांमोननो नैबे क'क्राझारनियाबो जानुवारियाव मोनगोन 2026आव। नाथाय नैबे गरेस्वर LACआ डिसेम्बराव मोनगोन 2025आव मोनगोन डिसेम्बराव। तामुलपुराबो मोनगोन डिसेम्बरावनो। बिजनीयाबो मोनगोन डिसेम्बराव। नैबे गसाइगावआ मोनगोन नभेम्बराव। आरो नैबे भेरगावआ मोनगोन डिसेम्बराव। आरो माजबाटआ मोनगोन डिसेम्बराव। बेखिनियानो नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बबे समस्तियाव गोग्लैगोन बे मान्थ हिसाबै नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हागोन जुदि नोंथाङा डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि डेटायाव नोंथाङा एप्रुभ जायो। नोंथाङा बे मान्थआव नोंथांमोना मोननो हागोन फाइनाल मोननो हागोन। बेयो डाइरेक्ट गभर्नमेन्टनिफ्राय बहनना हरनाय नटिसनिफ्राय आं बेखौ सेबखांना लादों नोंथांमोननो डेटा हरबाय। दानिया नोंथांमोना थाबैनो नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। गोबाङानो आधारजों बेंकजों लिंक खालामा। नोंथाङा जुदि बेबायदि खालामनानै लायोब्ला नोंथांनि एकाउन्टखौ आधारजों जुदि नोंथाङा लिंक बानाया अब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। बेनि माबाफोर गोदान आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट लाबोगोन।